आंनो हिनजाव नांगौमोन हिनजाव थैबाय उफाय गैया लोगो जिउआरि लोगो नांगौ दा आङो साख्रि मावो कनफार्म पस्ट दा बे कनफार्म पस्टआव माने बारा बैसो नङा एसे सिख्ला बुरिनाय बा सिख्लाबाबो जायो आरो सोलायदो आदै बैसोजों लोगोसे सोलायनो नाजादो हा फिसा फिसौ दंना गैया जाखो नोंहालाय बे बैसोआव हिनजाव नागिरबावनाय बेबो ससियेल मिडियानि गेजेरजों सि आदै जाद्रायासै नोंनिया नुग्राफोरासो लाजियो आदै खिग्राया लाजिया बैसोजों लोगोसे सभाबफोरखौ एसे सोलायनो नाजादो आदै बे बैसोआव बबेबा मन्दिरफोरनि पुजारी दौरि जानासो थानो समायबाय आदै नोंनि बैसोआ हिनजाव गोदान लानायनि बैसो गैलिया आदै नोंनियाव बेफोरबायदि गोसोनि गाज्रि मन्तब्य साननायफोरखौ नागार आदै फिसा फिसौफोर दंब्ला एकदमबारे लासि सिंनि खोथा रायजोफोर आदैनि जा डिसिसन बे डिसिसन लानाया मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलाय भिडिअ क्लिपखौ होगासिनो आङो बेनि सिगाङावनो मोनसे गोख्रों मानास चौकी हाग्रायाव अर खामनाय जाथाय दिनै साननै ना सानथामानो जाबाय खोमा फायार ब्रिगेड लानानै खोमोरनो नाजाब्लाबो खोमोरनो हायाखै आंनो हिनजाव नांगौमोन हिनजाव थैबाय दा उफाय गैया लोगो जिउआरि लोगो नांगौ दा आङो साख्रि मावो कनफार्म पस्ट दा बे कनफार्म पस्टआव माने बारा बैसो नङा एसे सिख्ला बुरिनाय बा सिख्लाबाबो जायो आरो रानजिबा महर मोजांबाबो जायो आंनि मबाइल नाम्बार 9954991692 9954991692 सोरबाफोर माबायोबा कन्टाक्ट खालामना हरदो थेंक इउ बाइकखौ सलाय itu mare oi ini barlang main orai ini बोरै खालामदों नै अरखानाय बुङादोनो गोसोम जालांजोबबाय भाइ बारगोनलै बोरैबा हनै आइया न'आ खामजोबबायलै इयो मार Ses. Luk sampai rasta luk. Oh ya awगायदो. Lama luk. Gaरियानो जाबावदों नाय. Oh, kumpulnya masih. Hei, Maria. Ya. Oh, ini saya tuh. Ya, awगाया. Udah kam dulu naik kam lagi. Apa. Oh, ini tuh mari lo, ini tuh. Kau marah na say. Ini kau orang kari lah, betul nol le. Kau, kari kau. Pantul. Garia ko balik mo. Lagi apa yang itu lagi? Lihat ya. Oh, temar. Oh, garia mau.